बर' फरायसा आफादनिसिम मोनसे गुरै खावलायहरनो नाजादों, जाय बिथांमोना दा सेन्ट्रेल, डिस्ट्रिक्ट, आन्सलिकआव बिबान लानानै दं, बिथांमोनखौ जों दा मिन्थिनो मोनदों गासैबो बिथांमोना हाबा जानाय सुबुं गोजा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला सासे सुबुङा गावनि संसार जानायाव गथ' गथायखौ लानानै आवगायलांनो नागिरो, अब्ला जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो। बे रांखान्थिखौ जेब्ला मानसिया होसोयो, अब्ला जोंनि साननाय हनाया संसारिक आरो रांखान्थिनि उन उनल' थानाय बायदिखौ जों दा नोजोरबोदों बा नुगासिनो दं। बेनिखायनो आं दानि बिबानगिरि बिथांमोनखौ दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा रोंगौथि गोनां बिथांमोननो एबसुनि गासै हाबा जानाय बिबानगिरिफोरा बे लाइमोनफोरनि आखायाव आबसुनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ हंगारनानै होनांगौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनिसो प्लेटफर्म। बेनिखायनो बे प्लेटफर्माव खुनु हाबा जानाय बिबानगिरि थानो नाङा आरो थानो मोनाङा। जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा बिबान लानानै हारिखौ सिबिनो जोंनि रांखान्थि हक, आसारखान्थि हक, कालसार गासिबावबो बिथिङाव बिथांमोना गोसो होनानै मावनो हागोन आरो इयुनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महरै बुहुमाव दिन्थिलांनो हागोन बा दालांनो हागोन। बेनिखायनो जोंनि संबिधान, आबसुनि संबिधानाबो बेखौनो बुङो जे जोंनि आगोलनि बर' फरायसा आफादाव खुनु हाबा जानाय बिबानगिरिया बा सुबुङा बिबान लानो मोनामोन। बेनिखायनो बिथांमोना संबिधानखौ मानिनानै प्रट'कल सिस्टेमखौ मानिनानै जाहाथे दानि जाखांफुनाय लाइमोन गोरों गोराफोरनो गाव गावनि बिबानखौ गथायना होयो, बेखौ जोङो गुरै खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। लोगोसे जों दा नुनो मोनदों जोंनि आबसुनि बा अल बड' आबसुनि दुलाराय बर' फरायसानि हालोदा लासै लासै जोङो माने दुरबल जालांनाय नुदों। थिग बेबायदिनो जुदि लाइमोनफोरनि आखायाव जुदि जोंनि दावगाफुनाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि आखायाव जुदि हगारना होआबा लासै लासै जोंनि दुलाराय बर' फरायसानि जि गोहो बोलो बियो लासै लासै लोरबां जालांगोन आरो लोरबां जालाङोबा लासै लासै जोंनि थासारिया, हारिनि थासारिया गाज्रि जालांगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बुंबोगासिनो दं दुलाराय बर' फरायसाया जोंनि हारिनि सिनस्रि। जुदि हारिनि सिनस्रिब्ला बे हारिनि सिनस्रिखौ हारिनि सिनस्रि महरै जुदि दैदेनलांनांगौब्ला जोंनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनांफ्रासो दैदेननांगोन। मानो होनब्ला दानि दिनाव जों नुनो मोनदों जाय बिथांमोना हाबा जानाय सुबुंफ्रा बिबान लानानै दैदेनलांगासिनो दं, सम सम बिथांमोना अबेबा नङा अबेबा समाव अबेबा नङा अबेबा राजनिति दोलोनि उन उन खारनायखौबो जों नुनो मोनदों। जाहाथे राजनिति राजखान्थिनि खिबुआव बा उनाव खारा, जों बेखौनो गुरैयै खावलायहरो बड' फरायसा आफादनिसिम। जोबथारनायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबावबायदि दुलाराय बर' फरायसानि हाबा जानाय जायफोर बिबानगिरिया दङ बिथांमोना गोख्रैनो बिबानखौ हगारनानै दानि जावगाफुनाय गोरों गोरा लाइमोनफोरनो बिबानखौ गथायनानै होनांगौ। बेनो।